खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनै हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया आसामाव फैगोन। साननैनि दावबायनायजों आसामाव फैगोन गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया। गिबि मन्त्रिया दिनै गुवाहाटीनि सरुसजाय स्टेडियामाव जानो गोनां 10,000 आइजोफ्रा बागुरुम्बा मोसानाय हाबाफारियाव मोनाबिलिनि समाव बाहागो लाफैगोन। मख'नो गोनांदि गिबि खेबनि थाखाय बागुरुम्बा दोहौ मोसानानै जारिमिन सोरजिगोन बर' माहारिया। फैगौ 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव बिजेपिनिफ्राय बिजनि बियाबाव बिजाथि फसंनायखौ लानानै गिबि मन्थ्रिनि बिबुंथि। बिथाङा फोरमायथिदों दि जानानै थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जों जेनदों, बेखायनो बिधान सभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ देरहागोन ना देरहाया बेखौ बुंनो हाया। बेखायनो बेखौ लानानै आंहा एसेबां गोसो गुदुं नङा। जायफोर बिथांमोना बिजाथि महरै गसंनो थियारि जादों बिसोरसो मिथिगौ बिथांमोना बबेनिफ्राय बिसायख'थि गेलेनायनि साहसखौ मोनदों। नाथाय आंहा बेखौ लानानै एसेबां साहस खालामाखै। बिटिसि ओनसोलावनो बिजेपिआ देरहायाखै, अब्ला बिधान सभा बिसायख'थियाव माबोरै देरहानो? जुदि बिटिसिआव देरहानायमोनब्ला बेयाव सा 10 बिजेपिनि बिजाथि जागौमोन। बेखायनो जोंहा लोगो हान्जा दङ। सावरायनायनि गेजेरजों जाय बियाबाव रायजोफ्रा बिजेपि दोलोजों दङ बे बियाबावसो बिजेपिआ बिसायख'थि गेलेगोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों गिबि मन्थ्रिया। सासे उन्दै बैसोनि हिन्जावसा फरायसुलिखौ गाज्रि मुगैथाव आखु दिन्थिनायनि दायाव दुथां निखिल देबनाथ 61 बोसोर बैसोनि बारग' फोरोंगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बे मुगैथाव जाथाया सालाकाथियाव सोमजिदों। खौरां मोननाय बादिब्ला दायनिगिरि निखिल देबनाथआ गोबां सान सिगांनिफ्रायनो टिउसनाव फैनाय सासे उन्दै फरायसाजों गाज्रि आखु दिन्थिबोबाय थाबोदोंमोन। बे जाथाया सोराङाव फैनायनि उनाव नखरनि सोद्रोमाफ्रा थानायाव गजर होनायनि उनाव पुलिसआ दायनिगिरि निखिल देबनाथखौ थानायाव लानानै थाङो। रायजोआव सिखावनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों सानै मोसौ सिखावखौ हमनो हादों पुलिसआ। बायहाथा सारियालि गेजेरजों फैनाय सिखावै लाबोनाय खमैबो 5 मोसौफोरखौ हमनो हानायजों लोगोसे बलेर' पिकआप गारिखौबो हमनो हायो। हमनो मोननाय गारिनि नम्बरखौ AA 01FF0445 होननानै सिनायथि होदों। आरो बेजों लोगोसे बे जाथायनि साथाम दायनिगिरि फारियै आजमल आली, गफुर आली आरो जियाउल हक होननानै सुलुंनि गेजेरजों मिथिहोदों। आसामाव उद्यमिता आसुनिनि गेजेरजों आइजोफोरनो 10,000 रांनि चेक राननाय हाबाफारिया दासिमबो सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो मैयानि सानावबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा कमलपुराव गासै 32,804 आइजोफोरनो 10,000 रांनि चेकखौ गथायदों। गुवाहाटीनि खौरंखजाय स्टेडियामाव मोनाबिलिनि 6 बाजियाव भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनि बाहागो लानायजों जि दिन्थिफुंनायनि थाखाय गासै बिथिंनि जिखिनि प्रिपेरेसन दा सोलिबाय थादों, बे बागुरुम्बा दोहौ बे दिन्थिफुंनाय बा बागुरुम्बा जि मोसानाय बे दिन्थिफुंनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गिबियावनो आसाम सरकारखौ जोङो धन्यबाद बावदों। आसामनि गिबि मन्थ्रिखौ जों धन्यबाद बावदों। आरो बर' जोंनि लाइमोन, जोंनि बर'नि गाननाय जोमनायजों दख'ना, गामसा, आर'नाइ आरो बागुरुम्बा मोसानायाव जोङो आखायाव, गोदोनायाव बा खोमायाव जायफोर खेरा गानो बा खाम दामग्रा जोंनि सेंग्राफोरा बा जोहोलावफोरा जिखिनि बेयाव दामजु दामनायजों लोगोसे खाम, जथा, सिफुं, सेरजाजों लोगोसे जिखिनि बेयाव नांगौ मुवाफोर बाहायो, बे जोंनि गोजामसिन हारि हिसाबै मोनसे जोंनि नेरसोन, जोंनि सिनायथि। आरो बियो मोनसे ट्रेडिशनेल मोनसे हारिनि जोंनि जि आबुं महर बेखौ बेरखांहोयो। आं बेखायनो गाबोननि जि बागुरुम्बा जि मोसानाय प्राय 10,000नि बारा, बियो मोनसे जारिमिनारि मोनसे खोन्दो आरो बे मोनसे जारिमिन सृष्टि खालामनो नागिरदों। जों गोबां मेल मिटिं एबसुनि बा बर' थुनलाइ आफादनि मेल मिटिङाव मालाबा 200 मालाबा 300 खेबसेयैनो ज'है बागुरुम्बाखौ मोसायो। किन्तु 10,000 बियो गिबि खेबनि थाखाय मोनसे रेकर्ड सृष्टि खालामगोन। जुदिও जों हास्थायदोंमोन जे थांनाय 2024 सनावनो बे खोथाया रायलायनाय जादोंमोन, गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावदोंमोन जे आसामनि बिहु, असमियानि बिहु मोसानायनि उनाव, दिन्थिफुंनायनि उनाव बागुरुम्बाखौ खालामनाय जागोन। किन्तु फैयै फैयै 2025नि फेब्रुवारि दानाव झुमुर बिनन्दिनि मुं होनानै झुमुर मोसानायखौ 8,000नि मोसानायखौ दिन्थिफुंनाय जादों।